Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजाङै दङ। दा फाइनाली लेटेस्ट आपडेट ग्रेड 3 ग्रेड 4 नि सायाव नोंथांमोननि थाखाय मोजां आपडेट सफैलायबाय। ADRE नोंथांमोननि 26,000 वेकेन्सिनि बागै एडिशनेल लिस्ट एबा सेकेन्ड लिस्ट गोबां बिगासिनो दंमोन, कमेन्ट्स खालामदोंमोन। दा फाइनाली मोनसे पजिटिभ आपडेट आसाम केबिनेटआव बेवहाय डिसिजन लाबाय। ग्रेड 3 ग्रेड 4 गोदान साख्रि एन्ड लोगोसे एपइन्टमेन्ट लेटार नोंथांमोना माबोरै डाउनलड खालामनांगौ आसा खालाम नोंथांमोना भिडिअ नायजोबगोन अब्लानो बुजिगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन गोदान साख्रिनि आपडेट मोननो आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांग्रोनो फै अफिसियेल वेबसाइटआव। दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव सेबानियाव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो अफिसियेल नटिफिकेसन थाबैनो मोनसिगोन आरो लोगोसे ग्रेड 3 ग्रेड 4 गोदान साख्रि बेयावनो ओंखारगोन जेब्ला अफिसियेल नटिस फैयो आपडेट मोनगोन। दा नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटआ बेनो एडिशनेल लिस्ट बेनो जाबाय एग्जाम होना दोन्दोंमोन जायफ्रा बेनिफ्राय स्किल टेस्ट एबा भाइभा टेस्टआव थांदोंमोन नाथाय साख्रि जायासै नोंथांमोननि थाखाय मोजां चान्सआ बेनो जे नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट लिस्ट ओंखारसिगोन साख्रि जासिगोनलाय ग्रेड 3 ग्रेड 4 आव। तो बेनो जाबाय ग्रेड 4 हिसाबै गोबां पस्टआ दङ 600नि बारा दङ अके एन्ड बेनिफ्राय नाम्बारा ओरैबायदि आरो हमना ला नोंनाबो 80 आंनाबो 80 नाथाय पार्टिया नोंना 2000 आंना 1999 जायनो देरसिन बेनो साख्रि होदोंमोन नाथाय उन्दैनो दोनथ'दोंमोन बेनिफ्राय बे जाबाय गभर्नमेन्टनि माखासे नर्म्स दङमोन पार्टिया सिगांनो साख्रिखौ होग्रोनाय जायो जुदि समान नाम्बार मोनोबा ग्रेड 3 ग्रेड 4 आवहाय एन्ड बेनो ग्रेड 4 आव 600नि बारा दङ लोगोसे जोंहा ग्रेड 3 आव 198 दङ बेयाव नोंथांमोना थाबैनो लिस्ट ओंखारसिगोन आरो जायफ्रा स्किल टेस्टआव नोंथांमोना थांदोंमोन नोंथांनो साख्रि होनाय जासिगोन नाथाय गुबुननो नङा बेखौ आं क्लियार खालामखाबाय। दा बे आपडेटखौ सोर होदों बबेयाव होदों जों डिटेल्सखौ नायसै दानिया फैदो अब्लासो जोंहा क्लियारसिन जागोन अके नैबे जाबाय अफिसियेल आपडेट बेयाव नोंथांमोनाहाय नुनो मोनदों। दा बेनो जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेसन आसाम केबिनेटआव बेखौहाय पास खालामदों डिसिजन लादों फिलिं आप भेकेन्सिज इन ग्रेड 3 एन्ड ग्रेड 4 बेखौनो बुंदों आरो आं बुंनाय बादि दहायो जे खायसे पास जादोंमोन नाथाय जइन जानो हायाखैमोन आरो काटअफआ सेम थांदोंमन बार्थडे एबा माखासे जाहोननि थाखाय साख्रिखौ होग्रोनाय जादोंमोन खायसेनो। दा बेनो आरो सेम काटअफ मोनदोंमोन नाथाय साख्रि मोनाखैमोन ग्रेड 3 ग्रेड 4 आवहाय। दा जियानो जा नोंथांमोना बेखौ मोननो थांगासिनो दङ जुदि नोंथांमोनाहाय सेम नाम्बार मोननाय दङमोनब्ला आरोना बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट। दा बार्थडेनि थाखाय बेयाव थालांदोंमोन जायनि जाउनाव साख्रिखौ मोनथ'वाखैमोन। दा सिगां जोनोम जानायनो होदोंमोन उन जोनोम जानायनो होनाय जायाखैमोन गुबै खोथायाव बेनो आरो 80 मोनदोंमोन हमना ला एग्जाम्पल बा 100बो मोनदों जानांगौ जायखिजाया बेनो नोंथांमोना थाबैनो साख्रिखौ मोननो थांगासिनो दङ। आरो बाथ्राया जाबाय जायनो भाइभा टेस्ट होना दोन्दोंमोन अके बिसिम थांनाय जाथारनांगोन आरो स्किल टेस्टसिम थांनाय जाथारनांगोन ग्रेड 3 लेभेलाव एन्ड ग्रेड 4 लेभेलाव भाइभा नोंथांमोननि अब्लासो नोंथांमोननि इलिजिबोल जागोन बे पस्टआव एबा साख्रिखौ मोनगोन बाखि बेयाव मोननाय नङा अके बे खोथाया क्लियारखा जायनि स्किल टेस्ट एबा भाइभासिम थांदोंमोन नाथाय साख्रि मोनाखैमोन बेनि जाहोनाव नोंथांमोना साख्रिखौ मोननो थांगासिनो दङ। दा बेयाव नोंथांनि चान्सआ दङ जायनोखि एफियार जादोंमोन बेफोरबायदि माखासे टेस्टआव। जियानो जा लोगोफोर बे जाबाय क्लियार एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट 22,000 भेकेन्सि 22,000 भेकेन्सियावहाय ग्रेड 3 थागोन एन्ड बेनिफ्राय ग्रेड 4 थागोन सेम क्राइटेरिया सेम क्वालिफिकेसन गासैबो सेम थागोन बैसो फरायनाय क्लास 8 पास। दा नोंथांमोना क्लास 8 पासआ अके ग्रेड 4 आव हागोन अके ग्रेड 4 आव हागोन। दा नोंथांमोना ग्रेड 4 आव हागोन एन्ड बेनिफ्राय ग्रेड 4 होनोबा क्लास 8 पासनिफ्राय मेक्सिमाम नोंथांमोननि 10 पास लेभेलसिम हागोन अके बे जाबाय नोंथांमोननि ग्रेड 4 लेभेलाव एन्ड बेनिफ्राय बे जाबाय क्लास 8 पास लेभेलनि दै बेखौ आन्दायनाङा एन्ड बेनिफ्राय केटेगरि 1 गोलैबाय बे हमना ला एन्ड केटेगरि 2 आव मा खालामो केटेगरि 2 आव मा खालामो क्लास 10 पास लेभेलनि जब ओंखारो आरो बेयाव 10 पासनिफ्राय बेनिफ्राय एचएस पासआ बे मोननैया एप्लाइ खालामनो हायो बे 10 पास केटेगरियाव अके एन्ड बेनिफ्राय आरोबाव जुदि 10 पास नोंथांना जुदि ड्राइभिं लाइसेन्स दङबा ड्राइभार पस्टआव ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनो हाबावो बे जाबाय क्लियार अके एन्ड बेनिफ्राय एचएसनि बेनिफिट्सआ मा एचएस पासआहाय मोननै पस्टआव खालामनो हागोन ग्रेड 3 आव मोनसे खालामनो हाबाय एन्ड बेनिफ्राय ग्रेड 4 आव खालामनो हाबाय। ग्रेड 4 मिन्स नैबे 10 पास लेभेलाव बियो खालामनो हायो माने इलिजिबोला 10 पासनिफ्राय एचएस पाससिमा इलिजिबोल जायो बे क्लियार जाबाय एन्ड बेनिफ्राय दानिया डिग्री पासआ बबाव खालामनो हागोन खालि डिग्री पासआ ग्रेड 3 पस्टआवल' खालामनो हागोन ग्रेड 4 आवहाय मोननाय नङा आरो जुदि इलिगेल लादोंबा स्ट्रिक्ट एक्सन लानाय जागोन आरो नोंथांमोना लाइफआ बरबाद जागोन एन्ड एरेस्ट जानायनि चान्सआ दङ एज पार ल नोंथांमोना बेखायनो खामानि दामा उनावबाबो भेरिफिकेसन जागोन लासैनो हमो इसेबां स्पिड हमा लासैनो हमो जेरै टेटफ्राव हमगासिनो दङ थिग बेबादिनो उनावसो हमगोन आरो नोंथांमोननि लाइफआ बरबाद जागोन बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट।